लाइफांनि सुफुंसारनाया गाहाय मोननै राहाजों जायोमोन। मामोन? गावनो मोननाय सुफुंसारनाय, मालायजों मोननाय सुफुंसारनाय। बे मोननै राहाजों लाइफांनि सुफुंसारनाया जायोमोन आरो। बेनि अनगायैबो गोथै जिबियारि सुफुंसारनाय, बियाद, एम्फौ जाग्रा लाइफां, लोगो जिब दानाय, बे मोनब्रै राहाजोंबो लाइफांनि सुफुंसारनाया जायो आरो। मा होनदों? गोथै जिबियारि सुफुंसारनाय, बियाद, एम्फौ जाग्रा लाइफां आरो लोगो जिब दानाय, बे मोनब्रै राहाजोंबो लाइफांनि सुफुंसारनाया जायो। दानिया फैदो लाइफांनि सुफुंसार मोननायनि गुबुन राहाफोर। बै मोनब्रै राहाफोरा। नायदो, बियादखौ नायदो। जाय लाइफांनि सायाव मानलानानै एबा रज'नानै लाइफांनिफ्रायनो आदार सोबनानै लाना थांना थायो आरो बेनिफ्रायनो सुफुंसारनाय मोननो हायो आरो। बेफोरबायदि लाइफांखौ नोङो बियाद होनगोन आरो। मानि बियादा मा होनदों? मालाय बिफांनि सायाव मानलानानै बा रज'नानै बै बिफांनिफ्रायनो बिसोरो सुफुंसारनायखौ मोननो हायो आरो। बैफोरबायदि लाइफांखौनो होनगोन बियाद। बिदिन्थियाव होनाय दं जेरै अमर बेन्दोंआबो मा? बेबो गुबुननि लाइफाङावसो बिसोरो थांनानै बा मानफबनानै बा रज'नानै बिसोरो बैसोरनिफ्रायसो सुफुंसारनायखौ मोननो हायो होनदों आरो। मा होनदों नेक्स्टआव? बिसोरनि आदार बुथुमनाया फिसिग्रा लाइफांनिफ्रायसो जायो। फिसिग्रा माने जाय लाइफाङा बै बियादफोरजों मानफबनानै लाजादों बैसोरखौनो फिसिग्रा लाइफां होनो आरो। दाना नायदो गाहायाव 1 नाम्बाराव होनदों लाइफां आरो जुनारफोरनि सायाव सोनारनानै सुफुंसारनायखौ मोननो हायो। लाइफां आरो जुनार बे मोननैनि गेजेराव बिसोर बियादफोरा सोनारनानै सुफुंसारनाय मोननो हायो आरो। दाना नेक्स्टआव नायदो बियादफोरा मानखोलांनाय फिसिग्रा लाइफांनिफ्राय सुफुंसारनाय मोननो हायो। फिसिग्रा लाइफां माने जाय बिफाङा मानफब जादों बा बै बियादफोरखौ मानफब होदों बैसोर लाइफांखौनो फिसिग्रा लाइफां होनो आरो। बै फिसिग्रा लाइफांनिफ्रायनो बियादफोरा सुफुंसारनायखौ मोननो हायो, बेखौ होनदों आरो। दाना नेक्स्ट नायदो गाहायनियाव बियाद लाइफांफोरनिफ्राय फिसिग्रा लाइफांफोरा जेबो मुलाम्फा मोना। मा होनदों? बियाद लाइफांफोरनिफ्राय बै मानफब जाग्रा लाइफांफोरा बा बिफांफोरा बै बियादफोरनिफ्राय जेबो मुलाम्फा मोना आरो बेनिफिट मोना। बिसोर खहासो जायो आरो। मानो होनोब्ला बै फिसिग्रा लाइफांफोरा गावसोर बानायनाय आदारखौ बै बियादफोरा माने बोना लाजोब्बाय नालाय। बेनिखायनो बै फिसिग्रा लाइफांफोरा गावसोरनि आदार बानायनायखौ बै बियादफोरा जाबाय नालाय। बे जानायनिफ्राय गावसोरनि बे मानफब जाग्रा लाइफांफोरा मा सुफुंसारनायखौ मोननो हाला आरो। जाउनाव बेबायदिनो बै बियादफोरा गासिबो बिफाङावनो मानफबजोबनानै लास्टआव बे फिसिजाग्रा बिफां बा लाइफाङा लास्टआव थैनो गोनां जायो आरो मानफब जाजोबनानै। दानिया फैदो एम्फौ जाग्रा लाइफां। जायफोर लाइफाङा एम्फौ बुथारना जायो बेखौनो एम्फौ जाग्रा लाइफां बुङो। नायदो दैहु लाइफां, ब्रासजरा। बिसोर लाइफाङा गावसोरनि सुफुंसार मोननो थाखाय बिसोर गावसोरनि जे एबा फानाव फोनाङो आरोखि। ओमफ्राय नायदो नेक्स्टआव एम्फौ जाग्रा लाइफांफोरा एम्फौ आरो फिसा फिसा जिबफोरनि सायाव सोनारनो गोनां जायो। ओमफ्राय नेक्स्टआव होनदों दैहु लाइफाङा एम्फौ हमो आरो इसिङारि दोगोन रोखोमनि हेफाजाबजों एम्फौफोरखौ दोगोन जाहोयो। दाना नेक्स्टआव फैदो गोथै जिबारि सुफुंसारनाय।
सेप्र'ट्रपिक निउट्रिसन गोथै जिबियारि सुफुंसारनाय आरो गोथै जिबियारि सुफुंसारनायाव मा होनदों गोथै एबा गेसाव मुवानिफ्राय लाव-लाव थासारियाव जाय जिबफोरा सुफुंसारनाय मोनो बा मोननो हायो बैसोर जिबखौ मा होनगोन जिबियारि बा गोथै जिबियारि सुफुंसारनाय बुङो। जेरै मैखुन, इस्ट, बेक्टेरिया बिसोर जाजोब्बाय आरो गोथै जिबियारि बे माने गेसाव बा सेवनाय जायगा बा लाव-लाव जायगानिफ्रायसो गेसावफोर जायगानिफ्रायसो बिसोरो मा सुफुंसारनायखौ मोननो हायो आरो बैफोरबायदि जायगायावसो बिसोरो रज'यो बा खिलिखाङो आरोखि। दाना मा होनदों नेक्स्टआव बे गोथै जिबियारि सुफुंसारनाय राहाखौ जायफोर लाइफाङा आजावो बे लाइफांफोरखौ गोथै जिबारि होनो आरो गोथै जिबारि। दाना नेक्स्टआव होनदों बे फट'खौ होनाय दं बिसोर जादों माने माखासे मैखुनफोरखौ दिन्थिनाय जादों मैखुनफोरखौ। दाना नेक्स्टआव होनदो लोगो जिब दानाय सिम्बाय'टिक लोगो जिब दानायाव मा होनदों नाम्बार होनदों खायफा जिबफोरा जयै थाज्लायो आरो रैखाथिजों लोगोसे सुफुंसार मुवा गावजों गाव रानलायो ज' थालायगोन आरो ज' थालायनानै गावसोरनि सुफुंसार मुवाफोरखौ गावजों गाव रानलायो आरो खायफा मैखुना लाइफांफोरनि रोदायाव थायो। लाइफाङा मैखुननि थाखाय सुफुंसार मुवा गथायो आरो फिन हानिफ्राय सुफुंसार मुवा दै आजावना लानो थाखाय मैखुननि मदद लायो। माखासे मैखुना रोदायाव थागोन आरो बे रोदानिफ्राय मा लाइफाङा मैखुननिफ्रायनो सुफुंसार मुवाखौ गथायो आरो फिन बेबायदिनो हानिफ्राय सुफुंसार मुवाखौ दैखौ मैखुननोबो जगायफिनो आरो। दाना नेक्स्टआव होनदों लाइकेन जिबा क्ल'र'फिल गोनां बादामालि एलगि लाइकेन आरो मा होनदों मैखुननि लोगो जिब लाइकेना गावनो क्ल'र'फिल गोनांखा आरो मा मैखुननि लोगो जिब आरो मैखुनजों थाफायो आरो ज' थाफायो। ओमफ्राय होनदों मैखुना बादामालिनो संख्रि आरो दै जगायनायजों लोगोसे थानोबो आश्रय होयो। मैखुना बै बादामालिफोरनो खनि संख्रि आरो दै जगायनो होयो आरो थानोबो आश्रय होयो ओमफ्राय दाना मा होनदों फिन सोरां बिजिरख' दानाय जाथायजों सोमजिनाय आदारखौ बादामालियाबो मैखुननो जगायो आरो सोरां बिजिरख' दानाय जाथाय जानाय समाव आदारखौ बादामालियाबो मैखुननो जगायो आरो बेखौ होनदों।